बाजै जेडेक वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आं इउटुब चेनेल बरायबाय जाबाय दिनैसो लोगो मोनबाय आरोना नोंथांमोनजों माने दैलि ब्लग लानाय जाया ना ओमफ्राय दिनै आंनि खाथियाव दङ नै जेडिएक्स नोंथांमोनाथ' सिनायखायो जेडिएक्सखौ जोंनि गामिनि ना आं देखानाय जायामोन आंनि चेनेलाव माने बारा लोगो मोननाय जाया ना बिथाङाबो मिउजिक भिडिअ गाहैबाय थायोना आरो आंबो बेस्थ' थायो ब्लग दैलि लानाय जाया ओमफ्राय दिनै बिथाङा दुकाननि ना दुकानावनो बांसिन बिजि थायो ओरैनो टाइम पास ससमा फुना होब्रा मानसिफ्रा सिनायनाय नङा ससमा गानबाबो सिनायगोन ससमा गानाबो सिनायगोन ना जाय सिनायिफोरा दिनै सिनायना लादो आरो जायफोरा सिनायनायसै नङा होमबा थ' गाइस दिनै जोङो गामियाव बैसागु बोथोर माने रंजादों आरो ना गामि गामि मोसानाय जायगा दोङो थ' दिनै फार्स्ट मोसादों जोङो थ' गाइस नोंथांमोना नायगासिनो चेनेलावहा आरो आंनि चेनेलनि बागै माहाय बुंना होदो बिथांनि चेनेलखौबो जाय जाय नायदों माने साबसक्राइब गैया नोंथांमोनाबो एसे साबसक्राइब खालामनानै एसे बर' सेंग्रा ना एसे डेभेलप खालामना होदो आरो एसे लाइकफोर होना होदो नङा होमबा एसे अनदो आरो ना गाइस एसे अनदो थ' गाइस दायो नायलांबाय था भिडिअखौ जोंनि गामिनि मोसानायफोरखौ खिथिगोन बैसागो मागिनायखौ माबोरै मागियो जोंनि गामिनि मानसिफ्रा बेफोरखौ खिथिगोन आरो ना स' गाइस नायलांबाय था जेडेक्सनि बाजै जेडेक्सनि बेला जेडेक्सखौनो सिनायखायो